दासो बानायगासिनो दं नै दायो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ आवगायलांनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। लोगोसे सिगांसारपुर फरायसालिमा बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि बानायगासिनो दं दासो जागासिनो दं। जोंना बेबायदि मिथिंगा सोरजियारि सानथ्रि थुनलाइ बर' रबिन बर' बिथोन बर' लाक्ष्मण बसुमतारी अलंबार बर' मालाय टिम फट' साफायगासिनो दं हौवा गोदान हिनजाव गोदानखौ नै जय हिनजाव गोदाननि दे थाबायदो समनि आंखाल थाबायदो जोंहा बेनार लाग्राया मोजाङै था बेनार लाग्राया रिला बेनार लाग्राया दिन्थिलां ना गुरनायाबो जे सारनायाबो दिन्थिलां आरो खदाल जाव जय हिनजाव गोदाननि लाइनखौ बायनो नाङा माइनामुनिखौ जों बरायगोन माइनामुनिखौ जों बरायगोन जय हिनजाव गोदाननि जय हौवा गोदाननि माइनामुनिखौ जों बरायगोन गुरग्राफोरा नै ना गुरग्राफोर ओमफ्राय नैथिंजाय दङ जे सारग्राफोरनि ना गुरग्राफोरा नै
बरायबाय जों बरायबाय जों बरायबाय जों बरायबाय जय जय गाम्बारि सिख्लानि जय गाम्बारि सिख्लानि माइनावुरिखौ जों बरायबाय माइनावुरिखौ जों बरायबाय गोजोनथों जों दिनै दामनानै UPSC exam pass खालामनानै IAS जागोन आंनि हबिया जोङो बे गासैबो माने सफ्ट स्किल्स इनभल्भमेन्टखौ नुगोन दा नंखायनो नोंथांमोनखौ खावलायगोन जे पृथिबियाव नैबे बुहुमाव आथिखालनि मुगायाव जों सोलोंनोसो आद्रा दं